बबेबा मोनसे मेल मिटिंआव जुदि गेदेर मानसि फैयोब्ला बेयो माबा मोनसेबाबो होलांखायो दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे बेवहाय दङ जे माबा मोनसेबाबो होलांगोन आंहा फोथायनाय दं আৰু আপোনালোকে আজি দেখিছে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আহিছে আহা মানে কিবা একটা দি যাব ডাঙৰ মানুহবিলাক এনে নাহে কিবা একটাতো দি যাব দিব নিশ্চয় দিলে ভাল পাম আমি बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांमोना मिथिगौ जे दिनै 24थि बडलेण्ड डे एबा बिटिसि एकर्ड डे आरो बे एकर्ड डेखौ बिटिसिआव एबा बिटिसिनि कक्राझाराव गाजा गोमजायै खुंफुंदों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा ओपेन मिटिंआव एबा बे समाव हाबाफारियाव बाहागो लानानै बाथ्राखौ बुंथिदों बिथाङा बुंदों जे मेल सोलिबाय दङ आरो बेवहायनो दङ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जिरायनानै दङ आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव सोरबा बबेबा मोनसे हाबाफारियाव एबा गिदिर मानसिया गिदिर दैदेनगिरिया बबेबा मोनसे मेल मिटिंआव जुदि फैयोब्ला माबा मोनसेब्लाबो होलांखायो माबा मोनसेब्लाबो जौगाथायनि थाखाय एनाउन्समेन्ट होखायो होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथां गिबि मन्थ्रिया ओरैनो बेवहाय फैयाखै माबा मोनसेबाबो होलांखागोन होननानै बिथाङा आगु इंगित होदों एबा बाथ्राजों बिथाङा बिटिसिनि थाखाय बिख'नायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बबेबा मोनसे मेलाव एबा मिटिंआव गिदिर मानसि फैयोब्ला माबा मोनसेब्लाबो होलांखायो होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो हाग्रामा महिलारि बिथां बुंनायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ मिनिस्लुनायखौ बे समाव नुनो मोनदों बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा उदाङै गिबि मन्थ्रिनाव बे समाव माबा मोनसे होलांगोन एबा होनायनि इंगित एबा बिनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बे रादाबा एबा बे बिथांनि जे बुंनाय बाथ्राया समाजारि बिजोङाव जोबोदनो गोसारनायखौ नुनो मोनदों बे समाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिनाय एबा बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों আৰু আপোনালোকে আজি দেখিছে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আহিছে এনে নাহে হাত খালি নাহে কিবা একটা দি যাব জানে এনে নাহে আহা মানে কিবা একটা দি যাব আমি জানো আমি খোৱা নাই নিশ্চয় ছাৰে কিবা একটা কৈ যাব হয় না নহয় এনেতো নাহে কিবা একটা ক'ব ভাল ডাঙৰ মানুহবিলাক এনে নাহে কিবা একটাতো দি যাব দিব নিশ্চয় দিলে ভাল পাম আমি